जोंनि बे जोंनि सल' आमगुरि जोंनि स्कुल लांगोनायावहाय जोंनि दाहायारि बिदिनो जोंनि जिउमायारि मोनसे मेल खालामनायावहाय दिनै जोंनि गाहाय आलासिफ्रा जेरै गोबां सोलोंनायफोरखौ फोरोंलांदोंमोन आरो उन्दै उन्दै गथ'फोर लाइमोनफोरखौ जेरैहाय मोजां लामायाव जौगालांनो थाखाय गाव गावनि थाखाय आरो बयखौबो समाजनि थाखाय मोजां खालामनो थाखाय फोरोंनायाव जोङो दिनै बाहागो लाफैदों। बे बाहागो लाफैनायाव जों गोबां बाथ्राखौनो जोङो सोलोंनो मोन्दों आरो खोनानोबो मोन्दों। मानो होनोब्ला गोदोलांनाय गाज्रि आखुनिफ्राय जेरैहाय मोजाङाव लाबोनो समाजखौ फोसाबनो थाखाय जोंनि लाइमोन जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बिसोरो मोजाङाव लाबोनो थाखाय फोरोंफैदों आरो दा बिसिनि फोरोंनायजों बिसिनि जौगाहोनायजों जोंनि गामिनि लाइमोनफ्रा लासैनो मोजां जाबोगासिनोबो दङ आरो बेजों लोगोसे बिसोरजोंनो लोगोसे बिसिनि उन उन उन्दै उन्दै लाइमोनफ्राबो मोजाङै मोजां सोलोंगासिनोबो दङ आरो जाबोगासिनोबो दङ। बेफोरबायदिखौ नुयोब्ला खाथि खालानि गामिनि मानसिफ्राबो जोंनि बे लाइमोनफोरनि मोजां आखलखौ मोजां समाज फोसाबनायखौ नुयोब्ला खाथि खालानि मानसि गामिनिफ्राबो लासैनो बिसोरबो सोलोंलांनो नाजागोन आरो बेजों लोगोसेनो जोंनि गामिनि रायजो राजाफ्राबो गासिबो बेफोरबायदिखौ नुयोब्ला बयबो हेफाजाब होलायगोन। मानो होनोब्ला लाइमोनफोरनि समाज फोसाबनायजोंसो उन्दै उन्दै गथ'फोरनि जौगालांनाया मोजां जायो। बेखौनो आंबो दिनै बुंनो सानो। आंबो दिनैहाय बे लाइमोनफोरनि मिटिङाव फैनानै गोबां बाथ्राखौ खोनानानै आङो गोजोननाय मोन्दों। मानो होनोब्ला बिसिनि फोरोंनाय बिसिनि बुंनाय बिसिनि फोरोंनाया गासिबो मोजां आरो बेजों लोगोसे गथ'फोरनि गोबां गेलेनाय गोबां मेथाइ खननाय गासिबो मोजांजोब। मानो होनोब्ला बेफोरो गासिबो जौगालांनायनि लामासो, गाज्रिनि नङा। जोंनि सालायखौ समायना खालाम, सैथोथिया बयनिबो जिउखौ समायना। नै लोगो, नोंनि गोरबोनि फुल बागानाव, गोरबोनि फुल बागानाव। नै लोगो, नोंनि गोरबोनि फुल बागानाव। जाबाय? हाबाय? आं खनसेबो दे। 1 2 3 1 2 3। नै लोगो।